फोरनि खाथि खाथि फेसबुक व्हाट्सएप गुबुननियाव दादाबि टपआप आजोलि नों सोलाजागोनबो सियाल बुन्दाफोरजों ख्लाब ख्लाब लोगो आंनि फेसबुकआव बर' दैमारि लोगो आंनि फेसबुकआव बर' दैमारि खौरां हरो मेसेन्जाराव कर भन्टि तुमि खौरां हरो मेसेन्जाराव कर भन्टि तुमि सिबायफोरखौलाय माथो बुंनो दाया आंसो हायनारि किउट गार्ल लाभलि गार्ल नाङा लोगोफोर सिकिउरिटि पास किउट गार्ल लाभलि गार्ल नाङा लोगोफोर सिकिउरिटि पास ललिपपसो जों सेंग्राफोरनो साना बादाम टाइम पास ललिपपसो जों सेंग्राफोरनो साना बादाम टाइम पास नै मालती नै रैमालि थाखोमानो सिरि सिरि आइजो होनना खोमाना दाला गेजेन नङा जों हौवाफोरनि आइजो होनना खोमाना दाला गेजेन नङा जों हौवाफोरनि गेजेन जोंनि हिटलार नेपलियन गान्धी मुसलिनी गेजेन जोंनि हिटलार नेपलियन गान्धी मुसलिनी सम थानायावनो हमनांगोन थंग्रि नुमुलि बिरगोस्रिनि सम थानायावनो हमनांगोन थंग्रि नुमुलि बिरगोस्रिनि सोर बुङो जोंनि हात न' इसिंनि ननेमा सोर बुङो जोंनि हात न' इसिंनि ननेमा दावहाथिलियाव थांब्लासो सिनायगोन थारैनो जोंसो हाजोमा थेंक इउ।